खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव से नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव मोनसे गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो नंगौ, बे समाव से नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव मोनसे बाख्नायजाथाव दाबि दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्रा एबा जयन्त बसुमतारी बिथांनि बे दाबि दैखांनायखौ सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो नोंथांमोना बे समाव मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो थामहिनबा 2023 मायथाइनिफ्रायनो बिटिआरनि सिङाव थानाय रुपसि बिरखं गाथोना बन्द जानानै दङ आरो बे बन्द जानायखौ थाबैनो सलायफिननो थाखाय दाबि दैखांदों पार्लियामेन्टआव से नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा। थारैनो बे समाव बुंनांगोन दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो रुपसि बिरखं गाथोनखौ बन्द खालामना दोननाय जादों। बेयाव गोबां रायजो राजाफोरा हाराखास्ति मोननायनिबो दाबि दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानैनो एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव दाबि दैखांदों दि थाबैनो रुपसि बिरखं गाथोनखौ एयार इन्डिया एबा इन्डिग' जायखिजाया मोनसे एयारलाइन कम्पानिनो गथायनानै सलायफिननानै रायजो राजानि सुबिदा खालामनांगौ होननानै बे समाव एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा दाबि दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला से नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव माबायदि बिटिआरनि सिङाव थानाय रुपसि बिरखं गाथोनखौ थाबैनो सलायफिननानै रायजो राजानि थाखाय सुबिदा खालामना होनांगौ होननानै दाबि दैखांनायखौ जोंनि बे बुंनायनिफ्राय एबा पार्लियामेन्टआव दाबि दैखांनायखौ जों आबुङै जों खोनासंना लानि। धन्यवाद मैम, आपने मुझे मेरा क्षेत्र की समस्या को यहाँ रखने की जो सुविधा दिया है, इसलिए आपको धन्यवाद देती हूँ। मैम, मेरा क्षेत्र असम के कोकराझार है, कोकराझार कंस्टिट्यूएंसी। उसमें एक एयरपोर्ट है, रूपसी एयरपोर्ट बोल के, जो उसको ऑपरेशनल किया गया आफ्टर 49 ईयर्स। 2021 की 8 मई को इसको ऑपरेशनल किया गया, लेकिन पिछले 2023 के 7 नवंबर से इसको यहाँ फ्लाइट नहीं चलता है कि उसमें फ्लाई वीक बोल के एक कंपनी ने उसमें ऑपरेशन किया था, लेकिन पिछले 2023 से ये बंद पड़ी है। क्यों बंद पड़ी है, इसको परसिवेबल रीज़न नहीं दिया गया, तो इसको फिर से चालू करना है। अगर फ्लाई वीक इसको चालू नहीं कर पाते तो इसको एयर इंडिया या कि इंडिगो कोई एक कंपनी को इसको चलाने के लिए हमारे जो विभागीय मंत्री उनको मैं रिक्वेस्ट करता हूं कि गुवाहाटी, रूपसी और कलकत्ता तक चलते थे, लेकिन अभी ये बंद पड़ी है, तो इसको तुरंत चालू किया जाए। इसलिए मैं हाउस से मंत्री महोदय आपसे मैडम से मैं रिक्वेस्ट करता हूं। थैंक यू। माननीय सदस्य श्री मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864 747796 9954 772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।